खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मानसि लांखारनाय जाथाय फिन आलफाया मानसि लांखारदों तिनसुकिया जिल्लायाव सासे बर' सुबुंखौ लांखारदों लांखारजानाय बर' सुबुंनि मुङा गौतम बसुमतारी फोरमायथिनाय बादिब्ला आसाम अरुणाचल सीमायाव थानाय जागुननि हिमालया टी कम्पानी अदेबानि साहा फेक्टरियाव खामानि मावोमोन बिथाङा बेनिफ्रायनो लांखारदों गौतम बसुमतारीखौ हरनि समाव साब्रै साबासो सुबुङा हाथियार लानानै फैनानै साहा फेक्टरिनिफ्राय सानै मावसुमाखौ दैखांनानै लांदोंमोन नाथाय सानैनि मादाव सासेनि देहाया गाज्रि जानायनि जाहोनाव सासेखौ एंगार हरफिनदों नाथाय गौतम बसुमतारीखौ एंगार हरफिनाखै होननानै फोरमायथिदों आलफा उदखारि हान्जाया लांखारनायनि सन्देह खालामदों जाथायखौ लानानै गोबां दुखु मोननायखौ फोरमायथिदों नखरनिफोरा गौतम बसुमतारीखौ जाहाथे थाबैनो एंगारनानै हरफिनो बेनि थाखाय खावलायदों नखरखौ फोथांनो थाखायसो गौतम बसुमतारीया साहा फेक्टरियाव खामानि मावहैदोंमोन आरो बिथाङानो नखरनि सासेल' रां आरजिग्रा होननानै फोरमायथिदों नखरनिफ्रा ओजोंहाय पुलिसाबो जाथायथिलियाव थांनानै संदाननायनि हाबाखौ मावहैदों सीसीटीवीआव सेबखांजानाय फुटेजनि मददजों दुथांफोरखौ हमनो थाखाय संदाननाया जागायबाय होननानै फोरमायथिदों पुलिसनिफ्राय 1 नभेम्बर अदेबानि शुक्रबाराव लकेल हलिडे बा ओनसोलारि बन्द फोसावदों जिल्ला प्रशासना कक्राझारनि जिल्ला प्रशासननिफ्राय बेखौ फोसावदों कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय आसाम सरकारनि फसंथानफोर जेरै रेभिनिउ एन्ड मेजिस्टेरियेल कर्टजों लोगोसे गासैबो सोलोंथाइ फसंथानफोर आरो बेंकफोरा बन्द थागोन नाथाय जायफोर सोलोंथाइ फसंथानफोरनि आनजाद खुंनायनि बिबान दं बिथांमोननिया बन्द जानाय नङा काली फुजा बा दिवाली फोरबोजों लोब्बा लाखिनानैनो 1 नभेम्बराव ओनसोलारि बन्द होनो थाखाय फोसावदों कक्राझार जिल्ला प्रशासननिफ्राय कर्मचारी परिषदआ 1 नभेम्बरखौ बन्द होनो थाखाय डिसिनिसिम खावलायदोंमोन बेखौ नोजोर होनानैनो डिसिआ 1 नभेम्बराव ओनसोलारि बन्दखौ होदों एनडिएनि बिजाथि बा UPPLनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा मैया गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय रोजा रोजा रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव बा मददजों बिथाङा मैया गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय रायजो राजाफोरजों लोगोसे मन्त्रि अशोक सिंहाल बिटिसिनि गाहाय प्रमद बर' MP रोनगोरा नार्जारी MP जयन्त बसुमतारी लोगोसेनो AGP राजखान्थि दोलोनि गोबां दैदेनगिरिफोर आरो UPPL दोलोनि गोबां दैदेनगिरिफोराबो बेयाव बाहागो लादोंमोन बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारिजों लोगोसे AGP BJP आरो UPPL दोला जथायै सुबुंगौमा हाबाफारि लादोंमोन जेराव गोबां सुबुंफोरानो बेयाव बाहागो लादों बिजाथिलाइ गथायनाय सानखालि गोबां रायजो राजाफ्रा ओंखारबोदों बेजोंनो रोखा जायो जोंनि बिजाथिया देरहागोन होननानै दाबि खालामदों प्रमद बर' बिथाङा सिडली आरो बङाइगाव LSC अदेबानि बिधान सभा बियाबाव जोंनि बिजाथिया गोबां भटजों देरहानो हागोन खमैबो 70,000 भटजों देरहानो हागोन होननानै दाबि खालामदों UPPL दोलोनिफ्राय अर जोंदों सामुगुरि बियाबाव उफ्रा बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै सामुगुरि बियाबाव अर जोंदों कंग्रेस आरो BJPनि मावथिफोरनि गेजेराव थाद'नाय गैयै नारा-नाथार बुलाय सोलाय जादों मैयानि सानाव बिजाथिलाइ गथायनाय सानावबो मोननै दोलोनि गेजेराव नारा-नाथार जानायखौ नुनो मोननाय जादों कंग्रेसनि बिजाथि तानजिल हुसैना बिजाथिलाइ गथायनानै गिदिंबोफिननाय समावनो BJPनि गोबां मावथि आरो मददगिरिफ्रा लामा बेंथेदों जेराव BJP आरो कंग्रेस दोलोनि मावथिफोरनि गेजेराव नारा-नाथार बुलाय सोलाय जानायखौ नुनो मोननाय जादों जाथायखौ सेबखांनो थांनाय खौरांगिरिफोरनि सायावबो गाग्लोबनायजों खमैबो 15 खौरांगिरिफ्रा जोखोम जानो गोनां जादों खौरांगिरिफ्रा अजद होनाय बादिब्ला नारा-नाथार जानाय जाथायखौ खौरां सेबखांनायनि थाखाय खौरांगिरिफोरनि मबाइल आरो केमेराखौ सेख'दों आरो बुफाय बुसि खालामदों बेनि अनगायैबो गारिखौ बुफाय बुसि खालामदों आरो बेफोर गासैबो पुलिसनि मोखाङावनो जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों खौरांगिरिफ्रा उनाव खौरांगिरिफ्रा बिजिरनाय नांगौनि थाखाय सामुगुरि पुलिस थानानि मोखाङाव धरना हैदों आरो खौरांगिरिफोरनि सायाव गाग्लोबनाय BJPनि मावथिफोरखौ थाबैनो हमनांगौनि थाखाय गोख्रोङै दाबि खालामदों खौरांगिरिफ्रा इउनाइटेड बड' पिपल्स अर्गानाइजेशन UPPO अदेबानि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गांसे फोसावबिलाइ फोसावदों फोसावबिलाइनि गेजेरजों बेखौनो फोरमायथिदों दि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि अशोक दैमारी बिथाङा खौसेथि बर' सुबुं आफादनि संबिजिरनि बेरेखा हाबा मावनायजों लोगोसे समाजखौ गुबुंले खालामनायनि जाहोनाव बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय गाहाय नेहाथारिनि बिबाननिफ्राय बोख्लायनायजों लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि गासै गुदि सोद्रोमानिफ्रायबो बिथांखौ बोख्लायनाय जाबाय होननानै फोसावबिलाइनि गेजेरजों मिथिहोदों बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनाया गोख्रों जाहांनो हमदों BPF दोलोनिफ्राय आइपवालिनि बाटाबारि प्राइमारियाव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों UPPLखौ टार्गेट खालामनानै बा थांखि खालामनानै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों BPF दोलोनिफ्राय मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथां बुंनाय राव
सासन बेबस्थाया मोजां नङाब्ला मोनखानाय रायजोआ गोमालाङो आरो बे गोमालांनो बारा सम नाङा। बे बाथ्राखौ लानानैनो बिक्रम दैमारिनि बिबुंथि। मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथां बुंनाय रावखौ सैथो होनानै बिथाङा बुंथियो आरो उरखावगोरा ब्रह्म बिथां बुंनाय रावजोंनो सुर गोरोब होफानानै बिथाङा बुंथियोदि प्रमद बर'नि खुंथायनि समाव BTCनि खुंथायनि मोनखानाय गोहोफोरा मोनफानि उनाव मोनफा गोमालांदों। बे 3-4 बोसोराव सोरखारा खायदा बाहायनानै 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रि होनायखौ बन्द खालामनानै दोनदों। बेबायदिनो गोबां बिदिन्थि दं होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावो दि प्रमद बर'आ गोहोआव थाबाय थायोब्ला बेबायदिनो माखासे सुबुंफोरा खायदा लाबाय थागोन। बेनिखायनो बिथांखौ गोहोनिफ्राय दोनथ'नानै हाग्रामा महिलारिखौ गोहोआव लाबोफिननो थाखाय थांखि लादों होननानै बुंथियो बिथाङा। ओजोंहाय बारग' मन्त्रि रिहन दैमारि बिथाङाबो फैबाय थानाय BTC बिसायख'थिखौ नोजोर होनानै रायजो राजाफोरनि गेजेराव हाबफैदों। प्रमद बर' बिथाङा बिसायख'थिनि समाव होनाय रादायफोरखौ मोनसेबो मावफुंनो हायाखै होननानै बुंथियो बिथाङा बुंथिदों दि उदालगुरि जिल्लायाव मिथिं दावथिं खुंनो हानाय बायदि अडिट'रियाम बा कमिउनिटि हल लुफुंनो हायाखै। बेनि अनगायैबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 राङै होनो थाखाय जि रादाय होदोंमोन बे रादायखौ सुफुंनो हायाखै। लोगोसेनो नखर नखर साख्रि होनायनि रादाय होदोंमोन आरो बिचार गोरोबथानि गेजेरजों फसंथानफोर लुनायनि रादाय होदोंमोन। नाथाय उल्थायै भारत सोरखारनिफ्राय माइनट्स ओंखारदों जेराव बिचार गोरोबथानि गेजेरजों जि जानो गोनां फसंथानफोरमोन बे जानाय नंला होननानै मख'नाय दङ होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो NDBफोरा गोबां खस्थ' सहायनानै दङ। जि अनसुंथाइ मोननो गोनांमोन बेफोरखौ मोननो हायाखै आरो रायजो राजाफ्रा बेजों गोजोननाय गैया। बेनिखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ बिदाय होनो थाखाय थागथियारि जाबाय होननानैबो बुंथिबावो बारग' मन्त्रि रिहन दैमारिया। दिनै फुंनि समाव सफैगोन दाना साइक्लन अदेबानि गिदिंनाय बार। आन्दामान लैथोनिफ्राय बे अफ बेंगलाव सफैगोन जायजों उड़िसा आरो सोनाब बंग'नि लैथो जिङाव गोबां गोहोम गोग्लैगोन। उड़िसा आरो सोनाब बंग'नि अनगायैबो तामिलनाडु, अन्ध्र प्रदेश, आसामनि गोबां जायगाफोर लोगोसे नर्थ इस्टआव गोबां गोहोम खोख्लैगोन। फुंनि समावनो दाना साइक्लना सफैगोन। 1 घन्टायाव 120निफ्राय 125 किल'मिटार गोख्रैथिजों गिदिंनाय बारा सफैगोन जायनि जाहोनाव गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारगोन। थासारिखौ नोजोर होनानै उड़िसा आरो सोनाब बंग'नि गोबां जायगाफोराव स्कुल, कलेज, ट्रेन आरो फ्लाइटफोरखौ बन्द फोसावदों। गुबै कलकाता आरो भुबनेश्वराव उरां बिरनायखौ बन्द फोसावदों आरो खैफोदनिफ्राय रैखा खालामनो थाखाय SDRF आरो NDRFनि हान्जायाबो थागथियारि जादों। ओजोंहाय गोबां जायगाफ्रावनो हाई एलार्ट फोसावदों उड़िसा आरो सोनाब बंग'नि माखासे ओनसोलफोराव। दाना साइक्लन अदेबानि गिदिंनाय बारखौ लानानै उड़िसा आरो सोनाब बंग'नि सोरखाराबो थागथियारि जादों। डिसिफोरखौ बिथोन होदों जाहाथे बे समाव ना लायग्राफोरा लैथो जिङाव बा लैथोआव रावबो थाङा। लोगोसेनो 24/7 कन्ट्रल रुम बानायनो थाखायबो डिसिफोरखौ बिथोन होदों। रिपर्टनि बायदिब्ला उड़िसा आरो सोनाब बंग'निफ्राय फ्राय 6 लाखसो सुबुंफोरखौ रैखाथि गोनां जायगायाव दोनहैनाय जाखाबाय। उड़िसानिफ्राय गासै 3,62,000 सुबुंफोर जायफोर लैथो जिङाव थायो बिथांमोनखौ रैखाथि गोनां जायगायाव दोनहैबाय आरो गोरबोआव गोनां आइजोफोर जायफोर थाबैनो डिलिभारि होनो गोनां बिथांमोनखौबो देहा फाहामसालियाव दोनहैनाय जाखाबाय। लोगोसेनो 5,000नि गोबां थाग्रा बादाबो लुनाय जाखाबाय। सोनाब बंग'आवबो 3 लाखसो सुबुंफोरखौ रैखाथि गोनां जायगायाव दोनहैबाय आरो थासारिखौ सामलायनो थाखाय बा खैफोदनिफ्राय रैखा खालामनो थाखाय SDRF आरो NDRFनि हान्जायाबो थागथियारि जानानै दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों। जम्मु एन्ड काश्मीराव फिन उदखारिफोरनि गाग्लोबनाय। जम्मु एन्ड काश्मीरनि बारामुल्लानि बुदापात्री ओनसोलाव उदखारिफोरनि गाग्लोबनायजों 4 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। 4नि मादाव सानैया इन्डियान आर्मिनि जवानफोर आरो गुबुन सानैया सरासनस्रा सुबुं जाय बिथांमोनहा इन्डियान आर्मिजों थाफानानै खामानि मावोमोन। बिथांमोननि अनगायैबो 4आ जोखोम जानो गोनां जादों। इन्डियान आर्मिनि 18 राष्ट्रीय राइफलनि गारिया थांगासिनो दंमोन। बेयावनो उदखारिफ्रा थाखुमानानै बिथांमोननि गारियाव जेरै हायो एरै गुलि गावग्लुंदों जायजों 4आ मुंख्लं जानो गोनां जादों आरो 4आ जोखोम जानो गोनां जादों। बे उदखारि गाग्लोबनाय जाथाय जानायनि सानथाम सिगांबो उदखारि गाग्लोबनाय जाथाय जादोंमोन जेराव सासे डक्टरजों लोगोसे गासै 7 सुबुंफ्रा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। लेबारफोरा खामानि मावबाय थानाय समावनो उदखारिया थांनानै जेरै हायो एरै गुलि गावग्लुंहैदोंमोन जेराव सासे डक्टरजों लोगोसे गासै 7 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बेनि सानथाम उनाव फिन आरोबाव जम्मु एन्ड काश्मीराव उदखारिफोरनि गाग्लोबनाय जाथाय जादों। रायजोआव गासै मोन 36 रेभिनिउ सार्कलखौ बन्द खालामनो थांगासिनो दङ। मोन 27 जिल्लानि मोन 36 रेभिनिउ सार्कलखौ बन्द खालामनो थांगासिनो दङ। बेनि मादाव बजालि जिल्लायाव सुरपेटा रेभिनिउ सार्कलखौ बन्द खालामनाय जासिगोन। बजालिनि अनगायैबो बरपेटा जिल्लायाव 2 रेभिनिउ सार्कलखौ बन्द खालामनाय जागोन जेरै बागबर आरो सर्थेबारि रेभिनिउ सार्कलखौ बन्द खालामनाय जासिगोन। ओजोंहाय बङाइगाव जिल्लायाव दांथल आरो मानिकपुर, बिश्वनाथ जिल्लायाव हालेम,
चराइदेवआव सापेकाटी, दरंआव पाटरि घाट आरो पुब मंगलदै, धेमाजियाव गगामुख, धुब्रीयाव आगमनी आरो चापर, गवालपारायाव रंजुली, गलाघाटआव खुमथाय, हाइलाकान्दियाव अलगापुर आरो लाला रेभिनिउ सार्कल बेबायदिनो रायजोनि गासै मोन 27 जिल्लाफोराव गासै मोन 36 रेभिनिउ सार्कलखौ बन्द खालामनाय जासिगोन। बिफा आरो फिसाज्लाखौ गाज्रि रोखोमै बुग्लिनानै बुथारनायनि दायाव साजिनै सुबुंनि सायाव बिलासिपारा एडिशनेल डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाजआ राय फोसावबाय। थांनाय 2009 मायथाइयावनो बिफा आरो फिसाज्ला सानैखौ बुग्लिनानै बुथारदोंमोन। साजिनै सुबुंफोरा बे जाथायखौ लानानै केस होनाय जादोंमोन। बेनि सायाव नायबिजिरनानैनो बिजिरसालिया साजिनैखौ जोबथेसालियाव दैथायहरनायजों लोगोसे 8 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावनायजों लोगोसे 20,000 राङै जुरिमाना होनो थाखायबो फोसावबाय। सापरनि थिलापारायाव जादोंमोन बे जाथाया। बिफा जाशेर आली आरो बिथांनि फिसाज्ला साजामाल आलीखौ साजिनै दुथांफोरा गाज्रि रोखोमै बुग्लिनानै बुथारदोंमोन। बेनि उनावनो बे जाथायखौ लानानै केस होनाय जादोंमोन। बेनि सायाव नायबिजिरनानै दा बिलासिपारा एडिशनेल डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाजआ बिजिरनायखौ फोसावबाय। दायनिगिरि सलेमान आली, हजरत आली, शाहजाहान आली, आब्दुल खालेक आरो माखासे गासै साजिनैनि सायाव दा रायखौ फोसावबाय बिजिरसालिया। फुजानि अफारनि थाखाय जाय बिथांमोनहा नेनानै दंमोन बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। मणिपुरनि मानास अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय फुजानि अफार लानानै फैदों। फुजानि थाखाय फोसावनाय अफारफोरा जाहैबाय साफ्रोमबो मटरसाइकेल बा स्कुटि बायग्राफोरा बेसेन नाङालासे 5,999 रांनि स्मार्ट वाच अदेबानि आखाइनि घड़ी मोननो हागोन। लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन। बेनि अनगायैबो गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दङ बे श'रुमाव आरो गोरलैयैनो फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौबो मोननो हागोन नोंथाङा। 6,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा गावनि न'आव लांनो हागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय नोंथाङा 7002601255 नङाबा 8638250343 बे नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनो हागोन। गोजोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।